हेल' लोगोफोर बे समाव मोननै नट्स लानानै नोंथांमोननो मोनसे भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव कुइसना मा जागोन दिनैनि नैबे कुइसन नट्सनिया बेखौ नोंथांमोना नायनो हागोन बेयाव दङ जुलि बर'नि जुलि एबा बर'नि हाबा खान्थि दा बे बर'नि हाबा खान्थिया मोनबेसे बाहागोआव दङ मा खान्थिजों बबे नियम फालिनाय जायो दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना बेयाव थख' मोननो नाजागोन होनो नाजानाय जादों बेयाव नोंथांमोना नाय बर'नि जुलिनि सायाव सुंद'यै लिरनोबो जानो हागौ बर'नि हाबा खान्थिनि सायाव फोरमायना लिरबो होनो हागौ जेरैखि सोङा नोंथांमोना बर'नि जुलिनि सायाव बेखौ मिथिगोन समाजखान्थिनि ना गोरजिया लाखिनाय ना खारसननाय ना बोनानै लानाय दोनखारनाय दा बेफोर गासैखौबो सर्ट नट नोंथांमोना बेखेवनानै मोननाय जागोन गासै पेज मोनथाम दा बे मोनसे बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय नोंथांमोना कुइसन मोनसेया जाहैबाय नैबेयो बेयाव दङ मा आसामनि ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि गेजेरावहाय जानाय लोंनाय हुदाखौ बिजिरनानै लिरनाय जादों माने थागिबि आरो थागिबि नङै हारिफोरनि गेजेराव जोंनि जानाय लोंनाय हुदाफोरा माबादि गोरोबलायनाय दं मायाव गोरोबनाय गैया दा बेखौ नोंथांमोना बेयाव नुनो मोननाय जागोन आरो दा बेयावहाय बेयोबो गोबां एकदम कमन कुइसन बेबो मोनसे जायखिजाया पार्टआवनो बे सोंजानो हागौ माने आसामनि हारि हारिसाफोरनि जानाय लोंनाय हुदाफोरखौ लिर बिदिबो बुंनो हागौ नन ट्राइबेल होनालासे आसामाव थानाय हारिफोरनि जानाय लोंनायनि हुदाफोरनि बागै लिरबो बुंनो हागौ एसे कमन बेयाव मानो होनबा नन ट्राइबेल आरो ट्राइबेल होननाय लोगो आसामाव थानाय मानसिनि जाजोब्बायानो दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जादों बेवहाय गासै पेज मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै दा बे मोनब्रै पेजाव नोंथांमोना गासै गोलावै नायोबा गुदिरै लिरोबा बेयो मोनद' मोनस्नि जाहैगोन बियो दा बे मोननै सोंनायखौ नोंथांमोना होदों मोननैबो सोंनायनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ डाउनलड खालामनो हागोन गुबुन गोबांथार भिडिअनि नट्सनि भिडिअफोरखौ नोंथांमोना आपल'ड खालामखांनाय मोनगोन बड' मेजर प्लेलिस्ट हाबनानै नाय आरो बर' रावखान्थि एसे नायोबा बर' रावखान्थि एसे नाय क्लास 10नि नट्स नायोबा क्लास 10 9 6 बे गासैखौबो नोंथांमोना मोनफा चेक खालामनानै नायनो हागोन चेनेलाव थांनानै प्लेलिस्टखौ नङाबा डिसक्रिपसनाव खनसे हाबबानो जाबाय एसेनोसै आरो टेट आनजाद होग्राफोरा टेटनि नायनो हागोन आरो बेखिनि गोजोन्थों।